हेलो गाइस गिबियावनो आंनि गोरबो इउटिउब चेनेलाव बयखौबो बरायबाय जों दा हाइलेण्डआव थांगासिनो हाइलेण्डखौ नायनो हाइलेण्ड दलं नोंथांमोना नायलांबाय था आं जेसे हायो देखायलांगोन नै साहा बागान इयो साहा बागान भिउफोरखौ नाय भिउ तमाम इन्टारेस्ट हिटखा माने साहा बागान इयो नै हाइलेण्ड दलं नुबायमोन आरोना इयाव थिखांदों आं हाइलेण्ड तमाम हिट भिउफोरखौ नायखानै बाबा तमाम हिट नांखादों माने फैनानै नोंथांमोनाबो सोरबा नायनोबा फै इजा बगामाथि ओरै थांजायो भिउफोरखौ नाय तमाम हिटखा बया इन्टारेस्ट मोनदों आं खिन्थु थांनानै नाग्रिजुलिनि इयो नै इजा थांबोला आंनि लोगोनि न' मोनो माने नै इजा थांबा आंनि लोगोनि न' मोनो नाग्रिजुलिनि बैग्रिबारि ना बैग्रिखुथिना मायबा होनोमोनलै बावगारलायलांबाय आं नोंथांमोना नायलांबाय था आङो जेसे हायो देखायलांगोन माने तमाम हिट नांदोंलै आङो फैनानै इयाव भिउफोरखौ नाय लोगोफोर भिउ बा तमाम हिट मबाइलाव एसे आंना माने मबाइलाबो दाम खमनि ना ओमफ्राय एसे बोरैबा फैसाखौ बारा हाई क्वालिटि नुवाखै आरो ना गावनि मेगनजों नायनाय बायदि जाया लोगोफोर सोरबा फैनोबा नायफै इखौ माने हाइलेण्ड दलंखौ मोनिनि सिगाङावनो मोनो माने इ साहा बागानखौ तमाम हिट बया गुवार माने ओरैबो गुवार लोगोसे खाथियाव पाहारफोर थानायबालाय एसे साजिबावगौमोन थेवबो साहा बागान थाबा तमाम हिट नाङो माने एकदम लामाफोरखौथ' बुंनाङा पिस तमाम हिट दंफां लाइफां दङ नालाय तमाम हिट नाङो माने लोगोफोर नायलांबाय था आं जेसे हायो खोन्थिलांगोन हाइलेण्डआव थांगासिनो हाइलेण्ड दलंखौ नायनो नोंथांमोना नायलांबाय था लांबाय थागोन आङो लोगोफोर हाइलेण्ड दलं हाइलेण्डखौ मोनबाय लोगोफोर नायदो भिउफोरखौ नाय तमाम गुवार एजा माने दैमा आरोना बोहैयो एजा हाइलेण्ड दलं हाइलेण्ड आं माने दिनैसो फार्स्ट टाइम आरो हाइलेण्डआव मोननाया दिनैसो फार्स्ट नै हाइलेण्ड दलं तमाम हिट माने एकदम गुवार दैमा ओरै सिदा थांबाय थाबा दा जों थांबाय थानाय जा मा होनो बगामाथि ना मा होनोमोनथाय बगामाथिया फैदों होनदोंमोनथाय ओमफ्राय बावगारलांबायला आङो बगामाथि मोनखोमालै बगामाथि बावगारलायलांबायला आं बगामाथि ना फैदों होनदों माने नामखौ बाय एखे मोनोना ओमफ्राय कनफिउस जायो माने आं एकदम ओमफ्राय नै दा जों दा दसे मेंबाय ओमफ्राय इजा सलाय हरनाय आंबो ओमफ्राय इजा माने दसे जरायनोसैलायनो इजा दसे जिरायथ'नोसै नोंथांमोना नायलांबाय था आं जेसे हायो खोन्थिबाय थागोन एकदम गुवार माने तमाम गुवार खिन्थु ना दैमा आरिया सिगाङाव थांबा बगामाथिना भैरबखुन्द होनोमोनथाय बावगारलायलांबायला आं दाबो गोसोआवनो फैला माने मोननैबो एखे नालाय नामा माने कनफिउस जायो मा मोनसेमोनथाय नाय लोगोफोर
भिउखौ नाय एकदम बाराबारि रानस्रावस्राव दा दैबो गैया माबो गैया नाय भिउफोरखौ नाय तमाम हिट नांखायो बया इन्टारेस्ट मोनदों दे जों दा माने फैफिनबाय बया सान्दुं गोसालै जों थानोबो हाया ओमफ्राय जों दा फैफिनबाय नोंथांमोननो खोन्थालांबाय थागोन नायबायाव साहा बिलाइखौ खाखांजोब्बाय नामा एबा खाखांबाय गोरलै रज'फिनदो गोरलै ओइफोर जा पाहार थाबावनायबा गय फैयो गोबावलै ओइ जों दा फैफिनबाय माने थांनानै हाइलेन्ड दलंखौ नायना फैबाय आरो माने बया सान्दुं गोसा बा थानो हाया खामथाब जुनाय बायदि मोनदों देन्जार सान्दुं गोसा मालायाथ' मालाय हेलमेट लादो खायसेया आंहाथ' हेलमेटबो गैया तमाम सान्दुं गोसा ओमफ्राय दसेनो फैबाय आरो दसे ओरैनो नायनानै फैबाय आरो बया हिट नांदों खिन्थु थांनानै फार्स्ट टाइम थांदां माने हाइलेन्डखौ नायनो नायलांबाय था भिउफोरखौ नाय तमाम हिट मोनदां खिन्थु नोंथांमोना सोरबा नायनोबा फै सोरबा थाङाखैबा मालाय खाथि खालाफोरनियाथ' बाइकफोरजों थांलाबायबाय थायो दसे दसेनो थाङो फैयो लोगोफोर आं भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनोसै नोंथांमोना माबायसा नुखो कमेन्ट सेक्सनाव खोन्थाहरदो लोगोफोर अन्नानै आंनि इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालाम दे प्लिज